ओमफ्राय बिदों होनना खोन्थाफैबावबाय। नै लोगोफोर, लाइ मैगं जानोबा मोजां मोजांथार लाइ लाफा थाजा थाजा फ्रेस फ्रेस। मानसिखौ खिन्थानाङा। बरिया मोजां मोजां लाइ मैगं लाफा मैगं। हा नै लाइ सायदों। मानसिखौ दा खिन्था होनबा माबा। मानसिखौ खिन्थानांलायबावा जाहैदों, ओमफ्राय मानसि खिन्थायाबानो जायाना भिडिअ खालामनाया। नै ओरै सासे गलाया, बेनो जों गामिनि गलाया दखाना। ओइ बैसां नुहुरनायजों ना दानग्रा दाउ दानग्रा। नै ओरै सासे, बैजों सासे, बेजों सासे, साथाम। औ माथो जाखो? जामबि जामबि होनथारोलै, खेबजानो बालायबावो आसल गोजासो। सासेया खिबु उनजों थाबाय। थाखा जाग्रा जोंहा महर फानग्रा नामा? माला मोनजाखोरा, सोर थैयो नामा? मैगंखौसो खेबदों आं, नै मानसिखौ खेबाखै। नुवाखै माबायदि मानसिथाय नंबाय बे मानसि सासेखौ असायसो खोनाबायसोदां।